खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ इडुकेसन आइकन एवार्ड 2025 बान्था मोनगिरि फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारीखौ बाक्सा जिल्ला एबसुआ मान बावदों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय टिहु बरमा गुदि सोलोंथाइ खोन्दोनि आवथायाव थानाय आलागजार गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारीया गावनि रोंगौथि आरो जुनिया आयदाजों फरायसाफोरखौ फोरोंनानै गुनगोनां सोलोंथाइ होबोबाय थानायनि थाखाय बे बोसोराव एनसीआर दिल्लीनि फरियादाबादाव थानाय मेजिक बुक अफ रेकर्डआ थांनाय 12 जुलाइआव बिथांनो इडुकेसन आइकन एवार्ड 2025 बान्थाखौ गथायदोंमोन। मेजिक बुक अफ रेकर्डनि मासिगिरि डक्टर सीपी जादबआ सामलायनाय बान्था गथायनाय हाबाफारियाव सुप्रिम कर्ट अफ इन्डियानि एडभोकेट आरो इन्टारनेशनेल वेलफेयार हिउमेन राइट्स फाउन्डेशननि मासिगिरि डक्टर राम अवतार शर्मानि नुजाथिनायाव बे बान्थाखौ होनाय जादोंमोन। नैथि खौराङाव दङ उदालगुरिनि बिपिएफ हान्जा बरिगाव प्राइमारिनि लेङाइ आफादगिरि आरो दैफां दखरा बिएसइउनि बारग' गाहाय नेहाथारि बिहुराम दैमारिया इउपिपिएल दोलोआव जयनिं जाबाय। 37 नं दोनस्रि बियाबनि सिङाव थानाय दोनस्रि ब्लक टिसिएलसिसि मासिगिरि रुजुग्रा मुसाहारिनि न'आव नुजाथिनानै बिहुराम दैमारिया इउपिपिएल हान्जायाव जयनिं जायो। थामथि खौराङाव दङ 8 नं दतमा बियाबनि कलबारि गामिनि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि मददगिरिफोरा बिजेपि दोलोआव जयनिं जादों। जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्मनि नुजाथिनायाव 8 नं दतमा बियाबनि कलबारि गामिनि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि मददगिरिफोरा बिजेपि दोलोआव जयनिं जायो। ब्रैथि खौराङाव दङ उपेन बसुमतारीखौ सनितपुर डिस्ट्रिक्ट एक्स-एनडि-एफ-बि वेलफेयार एसोसिएशनआ बरायदों। गोबाव बोसोर हारिनि उदांस्रिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारनानै जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय सनितपुर जिल्ला दिखियाजुलि हालामनि 3 नं सनापुर गामिनि थागिबि उपेन बसुमतारीया मैया गावनि आंगो न'आव सफैफिनबाय। मैया बिथांनि सफैफिननायखौ लानानै गोजोननायजों बरायदों सनितपुर डिस्ट्रिक्ट एक्स-एनडि-एफ-बि वेलफेयार एसोसिएशनआ। बाथि खौराङाव दङ बिटिआर सरकारा चिराङाव हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ पाट्टा राननानै होदों। हानि मोनथायखौ रैखाथि होनो आरो हा गैजायै नखरफोरनो दिदोमथि होनो थाखाय मोनसे मख'जाथाव राहा लानानै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर सरकारनि हा आरो खाजोना बिफाना 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय लाइमुथि गेलेग्रा फोथाराव 862 हा पाट्टा राननानै होयो। बे हाबाफारियाव क'क्राझार लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी एमएलए निर्मल कुमार ब्रह्म आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो सायखं बसुमतारीजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा खौसेथियै बाहागो लायो। द'थि खौराङाव दङ बिटिआर ओनसोलाव प्रमद बर'आ फिन खनसेबाव बिटिसिनि चिफ जानो थांगासिनो दङ होननानै बुंदों राजु नार्जारी बिथाङा। सराइबिल बियाबनि सिङाव थानाय अन्थाइबारियाव इउपिपिएल दोलोआ मुस्लिम हारिनि सानसुमैफोरखौ लानानै सावरायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव देरहासार जानांगौखौ लानानै गसाइगाव ओनसोलाव इउपिपिएल दोलोआ गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि सानसुमैफोरखौ लानानै सावरायलायनाय हाबाफारिया सोलिबोगासिनो थादों। बेबायदियैनो मैयाबो गसाइगाव महकुमानि एबा सराइबिल बियाबनि सिङाव थानाय अन्थाइबारियाव मुस्लिम हारिनि सानसुमैफोरखौ लानानै सावरायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म एमएलए जिरन बसुमतारी एमसिएलए रेवरेवा नार्जिहारि मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारीजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआर ओनसोलाव प्रमद बर'आ फिन खनसेबाव बिटिसिनि चिफ जानो थांगासिनो दं होननानै राजु नार्जारी बिथाङा फोरमायो। स्निथि खौराङाव दङ मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मआ मैया क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावख'आव डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि डिएलएमसिनि मेल खुंनानै अरुणोदय 3.0 बिथांखि जौगानायनि बागै सावरायो। बे मेलाव क'क्राझारनि डिसि मासान्ता पार्टिन एमएलए लरेन्स इस्लारि रबिराम नार्जारीजों लोगोसे जिल्ला खुंथायनि मावख'गिरिफोरा बाहागो लायो। दाइनथि खौराङाव दङ खोला आफ्रिका एसवातिनि हादरनि महामहिम राजा थामथि मसवातिखौ आर'नाइजों मान होदों मिरुनि बायजोआरि आरो सि शिल्प बिफाननि रायजोआरि मन्त्रि पबित्र मार्गिरिटाया। गुथि खौराङाव दङ मैदेरनि उदखाराव क'क्राझार जिल्लानि ब्रह्मपुर गामियाव गंसे नखरा सिलिंखार। थांनाय मैया फुंबिलिनि 3 रिंगासो समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हुल्थुगाव डिभिजन फरेस्ट रेन्ज थामहिनबा कारिगाव पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय आवदां हालामनि 9 नं ब्रह्मपुर गामिनि
साइदि बसुमतारीनि गंथामबो न'खौ हाग्रानि मैदेरा फैनानै सिफायनानै सिलिंखार खालामलांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गंथाम न'आ सिलिंखार जादोंब्लाबो जाथायाव सासेबो सुबुंनि जिउ खहा जायासै आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा दुखुथिया न'खरखौ खौरां लाहैनायजों लोगोसे न' लुनो थाखाय माखासे अनसुंथाइ गथायदों। दुखुथिया न'खरनि सोद्रोमाफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों सरकारनि खाथियाव आर'ज खालामहरदों जाहाथे खहा जानायफोरखौ सुफुंना होयो आरो मैया दुखुथिया न'खराव इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि अशक गयारी बिथाङाबो खौरां लाहैनायजों लोगोसे जि एसे हायो गावनिफ्राय मदद होदों। जिथि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि 37 नं दोनस्रि बियाबनि पानिखायथियाव 100निबो बांसिन माइनरिटि भटारफोरा इउपिपिएल दोलोआव हाबदों। मिरु इउपिपिएल हानजानि दैदेनगिरि साहेब खान, दोनस्रि ब्लकनि मासिगिरि रुजुग्रा मुसाहारि, दोनस्रि ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि रतेन्द्र दैमारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव सा 100निबो बांसिन बिजेपि आरो बिपिएफ दोलोनि मददगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों। 11थि खौराङाव दङ तेलुगु फावखुंगुर आरो कमेडियान पिस वेंकटआ 53 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला वेंकटआ किडनि आरो लिभार मोननैनिबो गोब्राब फेलें जानानै गोबाव समनिफ्रायनो फाहामथाय लागासिनो दंमोन। नाथाय दुखुनांथावै थांनाय 18 जुलाइ खालि अराय समनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय। 12थि खौराङाव दङ एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि खौरांगिरि मेलनि उनाव सासे डिएफअ आरो सासे फरेस्ट रेन्जारआ ट्रेन्सफार जायो। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ सनितपुर जिल्लानि गं 40 बर' नखरफोरखौ होस्रांनायनि नटिस हरनायनि बेरेखायै खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय होदों। बेनि उनाव नटिस हरनायजों लोब्बा थानाय सनितपुर इस्ट डिभिजननि डिएफअ सम्पक डेका आरो सनितपुर वेस्ट डिभिजननि सारिदुवारनि रेन्जार सुजित नाराखौ ट्रेन्सफार खालामबाय। 13थि खौराङाव दङ एनआइए केसआव क'क्राझार जेलाव थानाय सा 20 बारग' एनडिएफबिफोरा आरोबाव उदां जानायनि थाखाय हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, नखर मन्त्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'निसिम साबायखर हरदों। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि लोगो आफादगिरि नायस्रां वारिया। 14थि खौराङाव दङ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा लोगोसे इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' आरो इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै 14 नं चिरां दुवार बियाबनि थाइखाजरा प्राइमारिनि सिङाव थानाय 2 नं कुमाबारि गामिनि मोन 6 नखरनि बिपिएफनि गोख्रों मददगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैदों।